गथ'आ माइफोरा ओंखारजोब्बायलै हाय गाइस वेलकाम बैक टू माय चैनल दिनै जोङो दुब्लियाव फैदों आरोना खानायजों थाङा इ खासिया दा थांगोन दा आं थांला माइफोरा नै मानसिफोरा गाइस थांबायनो आरोना ओमफ्रायो मो थांखोबा जों मिथिया आरोना दा नायहैनोसै आयौ मा होनदो स' गाइस न'आव मोनफैबाय जोङो माने मा होनो जोङो हाजिराफोरखौसो ओंखाम जानो लिंनो थांदोंमोन आरोना टाइम बारनायखाय ओमफ्राय बिसोरो फैबायनो आरोना मोनसेल' लामा माथिं फैखोबा जों लोगोखौनो मोनासै आरोना ओमफ्राय न' खाथियाव खासे दङ आरोना न' खाथिनि खासे ओमफ्राय गोजाननि खासे खानाय दंमोन थ' खासेया गोजाननिया न' खाथियाव थाफायदों आरोना बिसानावबो हाबबोदोंमोन जोङो लोगो मोनासै बेनिखायनो फैबाय आरो लोगोफोर जोङो दा इसोराव दङ इसोर फैसिगोन आरोना दा आइया लिंहैसिगोन Yeah guys, naide guys butterfly. Itunya ke puri asio, itu ita purut. Jangan iseng समायना बिबार. Wow. Ini puri ya full asio guys. So. Bye bye.